मोनसे ओंथि गोनां सावरायनाय जादों आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मेलेमजिबिफ्रा दङमोन। बिथांमोना जोबोद सोंलु सोंदों कि बिटिआरआव जों बोरैहाय थांना थागोन, बिटिसिआव जोङो गोबां थगायजाबोबाय, सोबख'जाबोबाय, बिपिएफ सरकारा जोंनो जेबो होआखिसै, दा नंखायनो जोंहा बेवहाय गिनाय फैदों, बायदिसिना सोंलुफोरखौ बेवहाय लाबोदों। दा बेखौनो लानानै जोंनिफ्राय जोङो फिननायखौ होदों कि बिटिआरआ बयनिबो थाखाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो बयहाबो बेवहाय बिबान दङ गावबा गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय। दा बे खोथाफोरखौ बुंनायनि उनाव बिथांमोना बयबो बुजिदों आरो बयबो खौसेयैनो आवगायलांनायनि थाखाय बिथांमोना दिनै सिन्ताधाराफोरखौ खालामनायखौ नुनो मोन्दों। आंबो सागानगिरि, आंखौबो लाफायाखै। दा गासैबो सिस्टेमा बिदि नङा, माने बयबो थाबासो जायो। दिनै गभर्नमेन्टआ सिस्टेमजों थांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेवहाय मेम्बार दङ। जोङो सिगनेटरि हिसाबै धीरेन बर' बिथाङानो होन, गुबुनानो होन, जों जायखिजाया समावनो बिथांमोनखौ लोगो हमनो हायो, बिथांमोनजों जों रायज्लायनो हायो आरो जोंनि मा अभाब अभियोग, मा जोंनि सलुसन, मा साजेसन, बेखौ जों बिथांमोननो होनो हायो। दा ओंखायनो टिमा बेसेसो गिदिर जागोन, एसेबां खामानि मावनायाव दिगदार जागोन। ओंखायनो जानो हागौ गभर्नमेन्टआ 3-4 बानायदों। दा खामानियाल'सो मोजां जानांगौ, जों बेखौनो लुबैदों। दासिमथ' मोन 40 जागासिनो दङ। जुदि गभर्नमेन्टआ गोसो खालामोबा मोन 60 खालामनो हायो। बेखौ गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन। जेबो प्रभिजन गैया इन्टारिम होनायनि, बेवहाय आं दाबो नुनो मोनाखै। दा बेनिखायनो इन्टारिम माबा माबिखौ सोरबा सावरायसोगारदों, खिन्थु नुवाखै। जुदि बेबायदि इन्टारिमनि बेबस्था खालामोबा गभर्नमेन्टआ, बेखौ जों सावरायगोन बोरै खालामनो हायो।